Hi guys, good morning and welcome back to my another vlog. नोंथांमोन गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो मोजाङैनो दङ आरो आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांगोन होननानै आरो नोंथांमोननि सापर्टखौ आंनो जेब्लायबो नांगौ नोंथांमोना आंखौ सापर्ट होलां। दिनैनि भिडिअआ जास्ट न'आवनो जागोन नोंथांमोना नुखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव दिनै भिडिअआ मा जानो थांगासिनो दङ। जायफोरा नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो। लेट्स गो। दा नै जोंनिया ओरै अमा आदार माबागासिनो दं लगायगासिनो दङ होननायलाय अमा आदार होग्रा नांसिगौ नोंनो अमा आदार होनो मानसि नांसिगौ अमा आदार होनो नागिरदों दा जोंनिया दा मेडामा अमा आदार होगासिनो दं नै अमायाबो माथामखालै गाइस बाव मासे ओमफ्राय नैबाव मासे नैबाव मासे हाबानि अमा नै होगासिनो दं हाबानि अमा फिदों हाबानि फिखाबाय नै होगासिनो दं बे आंनि नैबे बिमा बे बिमा बे साननैसोआव ओरैबायदि अखा हादोंना मा बुंनो दा दिनैसो नै अखा गैया माने मैयाजों दाख्लैजों सानसे हानाय मा खालामनो सानो माने बरिं मोनजोबखादो लाइफखौनो दा दिनै एसे सान्दुं दुंबाय मोजां जाबाय बेनो आरो ओमफ्राय नैबाव बिबार गायदोंमोन आं नै बोरमायानो सेस जाजोबो नैबाव बिबार गायदोंमोन आं बेराफुल ओरै सेस लामाजों हनै बिबार गायदोंमोन आङो बोरमायानो जाजोबो नै दाला मा बुंनो बोरमाफोरखौ बोरमायानो सेस जानानै थाजोबो गाइखेर लाजागौमोनलै सिनाव माथो उनाव मोना अमानि ओंखाम गासिनो दं जोंनिया दाउफ्राबो दाउलै आदारल' जायाबो ओमफ्राय ओरैनो बेखारल' नै बेखार बेसे बुरजा दङ नै नाय बिमा माथाम माबेमोनलाय बिमाया माबायाव बिमा माबानि फिसा नायदो नै लोगोफोर बेसे बुरजा आरो नैबाव दंबावोसो नै सिङावहाय बे गैया न' सिङावसो दां नै बिनि जोब गासिबो सोरबाबा आलासि जानो मोनजाफैगोन दाउ फिसा बेखौ बाथोन देना मोनजालांगोन आलासि जानोबा फैनो हागोन जाफैनो हागोन नै बेखौ मोनजालांजोबगोन नैबिनि दाउखौ न'आव सिथारबा जाहोआ बियो फानजोबो न'आव जानो लुबैबाबो मोनजाया फानजोबो बियो गाबलायनांगौ दाउ मासे जानो गाबलायनांगौ होमबासो मोनजायो मा होनदों माबा मास मोनसेयाव मासेल' मोनजायो ओमफ्राय बोरैबाथाय फानजोबो बियो मा बुंनो आरोना आंनियाबो सुदोलै न'आ आंनियाबो सुदो जायाखै न' सिबना लायनोसै होमबालाय खोनायाखै न' सिबना लायनोसै मा जाहोनांगौ मा जाहोनांगौ न' सिबग्रा लायनोसैलै लोगोफोर न' सिबग्रा हाबानि अमा फिखाबाय आंना नै नैबेनो हाबानि अमाया खिथाखाबाय आं दहाय नोंथांमोननो आं लायनोसै न' सिबग्रा लायमारसै आं गस्ला लंपेन्ट सुनो सेस सुजोबनांगौ नै इयो दा जाहांबाय न' गोदाना ओमफ्राय रुम गरमा
गाइस दा दाउ गावनि दाउ जानि नै बेखौ गावथारनि बहुत गोबावनि उनाव दाउ जानि बिमाखौ थगायला थुगलि मोनजालायबाय जानोसै दा बाथुखौ लाखाबाय बाथुखौ गावनि गरमथारलै गरम फाइनालि मोनजामारसिगोन दाउ खुख्रि लाबो खुख्रि आल्ला आइया थैखाबाय माथो आयै थैखाबाय माथो दाउ सावग्राया न' जोगोनार न' थै सावग्रो आं सावालै आं एथ' गरमाव दाउ सावग्राया नालाय दा हाबाय दा गरमाव जोगोनार दाउ दिनैसो दाउ मोनजादों एथ' फिसा नालाय आधा केजि थांबाय बे थोद बे एथ' फिसा आधा केजि थाङो नामा ओंखामाबो दावराव थ' गाइस दा एसे बागान नायनि मैयायो माने गय फुलि माबादोंमोनलै नै माने गय थैजोबनानै गोदान गायदोंमोन आरोखि ना बेयाव देरहांबायानो दा नै अमाया आंना हाबानि अमा गायसैयो बेनो आंनि बागाना रायजोफोर नायनानै लादो सट्टा मटा बागान बेनो थाइजौ गायदों इयाव दा नैबाव सिगुन बेखौ थांनाय बोसोराव गायदोंमोन दा नै इसिनाबो नै गय फुलि गायस्लायगासिनो दङ नै इयाव गय बागाना देन्जार खालै गायसिनो इयो गोगोम गिदिर 5 बिगासो दङ 5 बिगा गय गायनाया मबाइलसो नायबाय दङ रावलाय सानैजों गायनाया नै आराम मबाइलसो नायगासिनो दङ सानैबो हा साला गोबावजों सान्दुं दुंनाय देन्जारखा सान्दुङा गरमा आसला दिनै बहुत गोबावनि उनजों सान्दुं दुंदोंना बिराद गरम जादों नै दिनफ्रा आयौ जोंनिया दा गय गायगासिनो दं आसोलफ्रा फिसिखि सानैजों गय फुलि गायस्लायदों माबानिफ्राय जावायजेननाय ओमफ्राय गायखायाखै नामाथाय बेखौ हा दिनै गायस्लायबाय नै नांगौबा बायनानै लांफै सोरनोबाफोर गय बागाना देन्जार गिदिरखानो ओमफ्राय बियो गासिनो दं जोंना आसोलफ्रा दा सानैजों स' गाइस दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ माबोरै नांगौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरो आंनि गोदान बेबायदिनो फेमिलि ब्लग नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंखौ सापर्ट हो जाहाथे नोंथांमोननि सापर्टजोंनो भिडिअफोर बानायनो हाबाय थायो थ' नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअआ माबायदि नांखो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो दाबाव दिनैनि थाखाय बाय बाय जै बर' हारिनि